इतिमध्ये जोङो नुनो मोनदों दे दाखालि बावैयो हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारिनि जिखिनि फोरोंगिरिफोर थिसननाय बे फोरोंगिरिफोर थिसननाया जानानै थांबाय बेवहाय गोबांथार जायफोरा माने बिजाथिमोन बे बिजाथिफोरा माने ससियेल मिडिया माने ससियेल मिडिया सुबुं बिजोंनि गेजेरजों बायदिसिना माने मा होननानै बुंदों कमलसना बायदिसिना माने मा होननानै बुंदों क्रिटिसाइज बेबायदिखौ खालामनायखौ नुनो मोनदोंमोन नाथाय दाखालि बावैयो 1337 जि माने बिजाथिफोरखौ एपइन्टमेन्ट होखांनायनि उनाव खिन्थु बिदि जेबो माने दावराव जायाखै गोबाङानो सन्देह खालामदोंमोन बे प्रमद बर' बिथाङा माने एपइन्टमेन्टखौ होनो हानाय नङा माने बिटिसि सरकारा एपइन्टमेन्टखौ होनो हानाय नङा बिदि मोनसे माने गोनो गोथो गोबांथार बिजाथिनि गेजेराव बियो नुजाथिदोंमोन आरो गोबांथार सुबुङा बेखौ सन्देह खालामबाय थादोंमोन होनो हानाय नङा होननानै मैयायै नोंथांमोना नुदों जोंनि बाक्सानि मसलपुर माने कालचार कमप्लेक्सआव 211 सा जि माने फरेस्टआव खामानि मावबाय थानाय दङमोन बे फरेस्टआव खामानि मावबाय थानायनि जिखिनि केजुवेल जिखिनि साकरि बे साकरिखौ मैयायै माने बिथांमोननि जे एप्रुभेल लेटार बे एप्रुभेल लेटारखौ होनाय जादों आरो दाखालि बावैयो नुदों दे माने माखासे माने फोरोंगिरि थिसननायनि मोनसे हाबाफारि लाबावदों आरो बे फोरोंगिरि थिसननाया बेयो मा होननानै बुंदों बेबो एडभार्टाइजआ ओंखारबाय बेनि जि फोसावनाय बेयो ओंखारबाय आरो गासै जिखिनि थामथि थाखोनिखौनो होन जायखौ थार्ड ग्रेड होननानै बुङो जायखौ फोर्थ ग्रेड होननानै बुङो इन टटेल जेसेबांसि एपइन्टमेन्ट होनांगौ दोङो बियो जुलाइ दाननि गेजेराव फोजोबनो थाखाय बेखौ नाजादों आरो जुलाइ दाननि गेजेराव जुदि बियो जोबाबा बाय द एन्ड अफ 5 आगस्ट बे गासैबो एपइन्टमेन्टनि जिखिनि प्रसेस बे प्रसेसा कमप्लिट जागोन दा नैबेखिनि जिखिनि माने जोंनि जिखिनि माने मा होननानै बुंदों बेरेखा हान्जानि बुंनाय बा बायदिसिना जायफोरा माने मा होननानै बुंदों बे इउटुबारफोरा जायफोरा बुंदों बे बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायनो नागिरदों दे बिथांमोना जाय बिजाथिया साकरि मोनदों बिथांमोननो सोंनानै नायहैथों बिथांमोना अपेन बाइट होथों दे बिदि जुदि मायोब्ला बहाबा जुदि दोङोब्ला बेखौ माने बेखौ बिदि जुदि मोनोब्ला बेनि सायाव जिखिनि बेबस्था बे बेबस्थाखौ लानाय जागोन दा आं बुंनो नागिरदों दे जोंनि 25 नं बागानपारा समस्तियाव 50निख्रुइबो बांसिन बिजाथिफोरा बेवहाय माने साकरि मोनदों आरो बेखौ जुदि बिथांमोना जुदि नायनो लुगैयोब्ला सोंनानै जुदि नायनो लुगैयोब्ला बिथांमोना सोंनानै नायथों बेवहाय माने मायबा घुस लानानै जुदि साकरि होदों नामा बेखौ बिथांमोना सोंनानै नायथों आरो अपेन माने बेबायदि माने मा होननानै बुंदों जे खौरां बिजोंनि सिगाङाव बिथांमोना बुंगोन आरो बिथांमोननो जोङो सोंनानै नायनो खावलायदों माने मा होननानै बुंदों माखासे बेरेखा हान्जा बा जिखिनि माने सामाजिक माने बिजोङाव जिखिनि बुंबाय थादों बिथांमोना बुंनांगौनि नामाव बुंगासिनो दङ नाथाय बेवहाय मोनसेबो माने मा होनना बुंदों मोनसेबो माने बेवहाय फोरमान गैया आरो मोनसेबो माने बेखौ फोरमान होनो हाया मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स Beauty and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।